खुलुमबाय स्टुडियोआव आं किलिकां ब्रह्म सानजा खोला बियाब बाथौ गौतमनि रुफाथि मायथाइ फोरबो फालिनो साखाफारा तामुलपुर जिल्लानि बेन्दोंआव थानाय सिमलिबारियाव थानाय सानजा खोला बियाब बाथौ गौतमनि रुफाथि मायथाइखौ सानथामनि हाबाफारि लानानै 21, 22 आरो 23 मार्चआव गाजा गोमजायै खुंफुंनो साखाफारा रुफाथि मायथाइ फोरबो फालिनायनि गिबि लाइ खुन्थियाखौ दिनैनि गोथार मंगलबाराव 30 नं गरेस्वर बियाबनि एमएलए पवित्र कुमार बर'नि नुजाथिनायाव गायसननाय जायो। आरो बे रुफाथि मायथाइ फोरबो फालिथायनि गाहाय खुन्थिया गायसननाय हाबाफारियाव एमएलए पवित्र कुमार बर'जों लोगोसे गरेस्वर ब्लक इउपिपिएलनि नेहाथारि कामिनीकान्त स्वर्गियारि गरेस्वर एनआरडिएस फरायसालिमानि एमडी देरहासार नार्जारी बिथांमोनजों लोगोसे ओनसोलनि मेलेमजिबि आरो सानजा खोला बियाब बाथौ गौतमनि साफ्रोमबो बाथौ सिबियारिनि नुजाथिनायाव दिनैनि हाबाफारिया गाजा गोमजायै जानानै थाङो। मख'नो गोनांदि रुफाथि मायथाइ फोरबो फालिथायनि गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बुंथिगिरि खाथिराम बर' बिथांमोनहा बाहागो लागोन। खुलुमबाय दहाय आफा बोराइ बाथौ दिनै गरेस्वर समस्तिनि सिङाव थानाय सानजा खोला जितु बियाबनि रुफाथि फोरबो फालिथाय जितु आफादनि बानजायनायाव माने सानथामनि हाबाफारिजों माने खुंनो लानाय जितु बोसोरारि फोरबो बाथौ महासभानि बेखौ गाजा गोमजायै खुंलांनो थाखाय फैगौ माने मार्च दाननि 21, 22 आरो 23 बे सानथामनि हाबाफारियाव मेहेर गोनां हाबाफारि लानाय जादों। आरो दिनै बेवहाय गायसनजेननाय खुन्थिया गायसनजेननाय हाबाफारि दङमोन। बेयाव लेंहरनायनि थाखाय आं गोसो गोरबोजों साबायखर बावदों बानजाय आफादखौ आरो बियाब आफादखौ आरो लाइमोन आफाद आरो दौरि आफाद गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरनाय जाबाय। आरो आंजों लोगोसे जोंनि माने इउपिपिएल धोरोमनि मानाव गेदेर नेहाथारि कामिनी बसुमतारी बिथाङाबो दंफायो, बियाब आफादाबो दंफायो, बेनि थाखाय बिथांमोनखौबो आङो साबायखर बावदों। जिहेतु जोंनि बाथौ धोरोमखौ बिश्वनि दरबाराव सिनायथि होनो थाखाय माने जोंनि दुलाराय बाथौ महासभानि नाजासे नाजानायाव गांसे सालिख' आफादजों सालिख'नानै गांसे गोथार बाथौ थान्दै धोरोम बिजाब लिरख'नाय जाबाय। आं बेखौ बरायदों सिबिदों। मानो होनोब्ला बियो माहारिनिबो थान्दै जाबाय आरो जोंनि बाथौ धोरोमनिबो थान्दै। बे थान्दै जितु धोरोम बिजाब बाथौ थान्दै जितु धोरोम बिजाब बे थान्दै बिजाबजोंनो जोनोमनिफ्राय माने जोबजासिम माने गासै नेम निथि आसार खान्थि गासैबो बेयावनो दंजोबो। अन्य धोरोमफोरा जेरैबायदि गिता भागवत कुरान बाइबेल दोङो, जोंहाबो बेखौ दिनैनिफ्राय धोरोमनि गांसे गोथार बिजाब हिसाबै जों गनायो सिबियो। दा बेनिखायनो आङो जाय जोंनि बाथौ महासभानि सालिख' आफादा सालिख'नाय जाय आफाद बिथांमोनखौ सिबियो आरो बरायदों। आरो बिथांमोननि जितु मोजां मोनसे खबर जोंनियाव फैदों आरो सावरायनायखौ जों मिथिदों। थांनाय माने गुवाहाटीयाव थांनाय माने बोसोरसेनि सिगाङाव ग्लबेल इउनिभारसिटियाव माने बे बाथौ थान्दैखौ संस्कृत राव, हिन्दी रावाव, एसामिस रावाव आरो इंलिसाव राव दानस्लायनानै धोरोम बिजाबखौ जितु गुमुरथि सोदोबथिफोरखौ फोरमायनायनि मोनसे थांखि लादों। बेयो मोजां मोनसे ग्रन्थ लानाय जादों होननानै आंनि गोसो गोरबोजों बाख्नायदों। गोलाव बुंनो बाथ्रा गैया। जिहेतु सानथामनि हाबाफारिया गाजा गोमजायैनो जागोन। मानो होनब्ला बोसोरसेनि सिगांनो बेवहाय बानजाय आफाद जादों। दा बेनिखायनो बिथांमोनहा गोख्रोङै बै हाबाफारिखौ मावदों। बेयाव 14टा बर' सुबानि गेजेरजों खुंजानायब्लाबो गासै जोंनि गरेस्वर समस्तियाव जे माने 106टा बर' सुबा दोङो। बेनि बागैबो अन्य जायगानिबो बेयाव आरज बादायलायनाय दङ, बायदि हारिमु बादायलायनाय, थुनलाइयारि बादायलायनाय, बायदि रोखोमनि हाबाफारिबो लानाय जादों। जोंनि मानाव गेदेर बिटिआरनि स्पिकार
कातिराम बर' सारा बेयाव गाहाय आलासि महरै फैगोन। जोंनि मानाव गेदेर बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' साराबो नुजाथि फैगोन आरो लोगोसे जोंनि बिटिआरनिनो इएम मानाव गेदेर नीलद सरगियारि बिथांमोनखौ आलासि महरै लिंनाय जादों। बेबायदियै माखासे हाबाफारि दङ। आं बेखिनिखौनो बुंबाय। बिथांमोना फैनानै निस्सय जोंनि बे सानथामनि हाबाफारिखौ मेहेर गोनां खालामगोन होननानै आसा फारिनानै आं बुंनायखौ आङो गिबियावनो जोंनि बिटिआर सरकारनि मानाव गेदेर प्रमद बर' सारखौ बरायदों आरो माने बिथांखौ बाख्नायदों। मानो होननानै बुङोबा गोग्लैसोनानै थानाय माने गोदोनिफ्राय गोग्लैसोनानै थानाय जिथु थानसालिफोर मन्दिर मस्जिदफोर बेफोरखौ एसे मदद आरो हेफाजाब होनानै फोथांनायनि राहा लानानै माने मोनसे माने आसनि माने माबा लानाय जादों। दा माने स्किम लानाय जादों। बेनो जाबाय आलारि सोरां बिथांखि। बे आलारि सोरां बिथांखिजों माने 2 लाख माने रायजोखौ मदद होनाय माने थानसालिनि जिथु धोरोमारि बिथिंखौ मदद होनाय बेयो जोबोद मोजां जादों होननानै रायजोफोरा बाख्नायदों आरो बयबो बे माने आसनिखौ मोननो थाखाय हांखुर जादों। गोबांखौनो आङो एमसिएलए हिसाबै आंनि सेराव फैनायनि थाखाय आङो गोमोदों। बे सबनिख्रुइ साबसिन आरो हामसिन मोनसे डिसिसन बादि आं मोनदों आरोखि। दिनै सानजा खोला बियाब बाथौ गौथुमनि जे फैबाय थानाय मार्च दाननि 21, 22 आरो 23 खालाराव जानो गोनां जि रुफाथि मायथाइ फोरबो बिनि गिबि खुन्थिया गायसननाय सान। दिनै बे गिबि खुन्थिया गायसननाय हाबाफारियाव आंबो दान्दिसे नुजाथि फैनानै गोजोनग्लायनाय मोनदों। दिनैनि बे हाबाफारियाव जोंनि जिल्ला बाथौ गौथुमनि मानगोनां दैदेनगिरि, जोंनि दौरि आफादनि दैदेनगिरि बिथांमोन आरो बानजाय आफादनि मानगोनां आफादगिरि नेहाथारि आरो बायदि बायदि गामिनिफ्राय गुबुन गुबुन गामिनिफ्राय फैनाय आर'ज हानजा बिथांमोन बेयाव दङ। आसा खालामो फैबाय थानाय जानो गोनां रुफाथि मायथाइया जोंनि बे ओनसोलाव बाथौ धोरोमखौ आरो जाहाथे आगानसे बारहोनायाव जाहाथे मदद खालामो। बे रुफाथि मायथाइनि गेजेरजों जोङो बर' हारिनि जि बाथौ धोरोम बे बाथौ धोरोमनि सायाव गोबाङै सावरायनाय जागोन। गोबां हाबाफारि लाखिनाय जादों। बेवहाय बयबो लोब लोब फैनानै बाहागो लाफैगोनखौ मिजिंथियो। जों बर' हारिया खौसेथि जानांगौ होननानै सोरबा ससियेल मिडियाफ्राव लिरथिंलाबायबाय थायो। गतिके जों गिबियावनो जों बर' हिसाबै जोंनि धोरोमा बाथौ आरो बे बाथौ धोरोमजों जोङो गिबियाव जों खौसेथि जानो नाजानांगोन। गुबुन हारिनि धोरोमखौ जोंनि बर'फोरा गोरलै गुरै सोद्रोम नालाय गोबां जौगानाय धर्म साब सिखोन धर्म होननानै आजावनो नाजायो। बेखायनो जों बर'आ बर' जानानै जों जोनोम जानाय लगे लगेनो जोङो गावनि धोरोमा बाथौ होननानै जों गावखौ गोग्गानानै सिनायथि होनो हानाय गोहोआ जोंनियाव थानांगो। आसा खालामो जोंनि मुलुगनि जेसेबां बर'फोर दङ गासैबो बर'नि गुदि धोरोम बाथौ धोरोमखौ बजबनानै लानाया जोंनि बयनिबो थाखाय गोनांथि। आसा खालामो बे हाबाफारियाव नोंथांमोनजों लोगोसे समाजनि बयबो बर' सुबुं माहारिया लोब लोब फैनानै बे रुफाथि मायथाइ फोरबोआव बाहागो लाफैगोन होननानै आङो मिजिंथिनाय थाबाय। दहाय आफा बोराइ बाथौ। जों सानजा खोला बियाब जानानै गासै नोंथां मिडामि पार्सन फिनाखौ जों गिबियाव बरायनाय थाबाय। लोगोसेनो दिनैनि बे जों गोजोन बुब्लियाव जोंनि जा फैबाय थानाय रुफाथि मायथाइ फोरबो बे रुफाथि मायथाइ फोरबोनि जा गिबि खुन्थिया गायसननाय हाबाफारि बेखौ जोङो दिनै गोजा गोमजायै जागायबाय। मानव गेदेर जोंनि गरेस्वर समाजनि एमसिएलए सार बिथां पबित्र कुमार सारा दिनै जागायना थांबाय एसे आगोलावनो। आरो बेनि उनाव जोङो हांख्रायनाय लेखाय जोंनि गेजेराव आलासि हिसाबै सफैनो हादों मानव गेदेर गरेस्वर एनआरएस कलेजनि एमडि मानव गेदेर देरहासार नार्जारि बिथां। लोगोसेनो बिथांजों सासे आलासि सफैदों आरो लोगोसेनो जों जाखिनि जोंनि आगोलनि बाक्सा जिल्ला एबा दानि तामुलपुर जिल्लानि
दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि बारग' आफादगिरि माने कबिनेश्वर बिथाङाबो जोंनि लोगो दंखायो दा बिथांमोनखौ जों लानानै दिनैनि बे गोजोन हाबाफारिखौ जों जागायबाय दिनैनि सानाव जों दा जानजिया खाफ्रायबाय जाहाथे जोंनि फैबाय थानाय जोंनि हाबाफारि बे हाबाफारिया मोजाङै जालाङो आरो लोगोसेनो जोंनि बियाबनि बेंदोङाव थानाय जा 14 खान गामि सुबा दङ बेखिना जों बे फोरबोखौ खुंनायनि लाहार फाहार खालामदों लोगोसेनो जों बेखौनो खावलायगोन जों बियाब गौथुमनि जानानै बानजाय आफादनि जानानै जाहाथे जोंनि बे बेंदोङाव थानाय धोरोमसुला सिबिसारि रायजो राजायाल' नङा गासैबो जिखिना धोरोमसुला सिबियारि दङ जोंनि बे फोरबो फैनानै जाहाथे लेले फैयो जोंखौ हेफाजाब होफायो धोरोमनि बेलायाव जोंनि सानथौनि बेलायाव आरो जों बे हाबाफारियाव गोबां जों आलासि हांख्रायदों मेलेमजिबि हांख्रायदों जोंनि पलिटिकेलनि बिथिङावबो जों जा आलासि लिंनांगौ बिथांमोनखौ जों हांख्रायदों जों जे बिथिङानो जा माथो जों जाहाथे बे सानथामनि जा हाबाफारि फैगौ मार्च दाननि 21, 22, 23 अक्ट' बे खालाराव जाहाथे हाबाफारिया जोंनि मोजां जालाङो बेखौ हास्थायजों जोङो जाहाथे बयबो लैहोर लैहोर फैनानै जोंनि खामानि जाहाथे हेफाजाब होयो बेखिनिखौ बुंबाय दै जाथारसै